हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबा गासैखौबो बरायबावदों आसा खालामो गासैबो मोजां दं आरो लोगोसे आंबो मोजां दङ। दिनै जों स्पेशल सानडेआव सावरायनो लादों आसाम पुलिसनि सेलेक्शन प्रसेस। दा बाहाय सेलेक्शन प्रसेसखौ माबोरै खालामनाय जायो आसाम पुलिसाव एबी कनस्टेबल यूबी कनस्टेबल आरो एसआई आव बेहाय गासैबो डिटेल्सखौ आं स्टेप बाय स्टेप होलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनोब्ला लास्टआवहाय लाइक खालामगोन आरो लोगोसे गोदानै फैदोंब्लाबो चेनेलावहाय साबस्क्राइब खालामगोन होननानै। दा जों गोबाव खालामालासिनो खम समनि गेजेरावनो आं गासैखौबो मेन टपिकखौल' होनो लादों आखायाव, बेनो जाहैबाय एबी यूबी आरो लोगोसे एसआई नि। दा जों फाइनाल थांसै एसआई निखौ जों रायलायग्रोसै। जोङो एसआई नि उनाव फैगोन एबी आरो यूबी कनस्टेबलाव। दानिया जों थांदिनि एसआई नि माखासे पीडीएफ फाइल लानानै जोङो बेवहाय इन्सट्राक्शनखौ जों नायदिनि जे माबोरै सेलेक्शन प्रसेसखौ खालामनाय जायो होननानै। दा जों फैदिनि एसआई। थ' जों एसआई आव फैबाय लोगोफोर। नैबे एसआई आ एप्लाइ जादोंमोन 2018 आवबो जादोंमोन 19 आवबो जादोंमोन। बेखौ गोनो गोथो जानांला, मोननै जादोंमोन 2018 आरो 19 आव। थ' जों डाइरेक्ट थांदिनि बेवहाय माखासे बे जाहैबाय फिजिकल स्टेन्डार्ड्स। थ' बेवहाय जोङो फिजिकल स्टेन्डार्ड्स जोङो नायनाय जागोन एबा जोंखौ नायनाय जागोन एसआई आव। थ' बेवहाय होनदों, थ' बेखौ नायना लाबानो जाबाय। जोङो हाइटखौ सुनाय जागोन एबा हाइटखौहाय जोंनिखौ सुनाय जागोन आरो बेहाय जेनेरेल ओबिसि एमओबिसि एससिब्ला गोजौआ जानांगोन हौवाफोरना 162 सेन्टिमिटार आरो लोगोसे हिन्जावफोरना जानांगोन 154 सेन्टिमिटार। ओमफ्राय एसटिब्ला पि आरो एस दङ बेवहाय 160 जागोन हौवाफोरना गोजौआ सेन्टिमिटारा, ओमफ्राय हिन्जावफोरना 152 सेन्टिमिटार जानांगोन। ओमफ्राय चेस्टखौहाय अनलि फर माने मेन जागोन, बे हौवाफोरखौल' सुनाय जागोन, हिन्जावफोरखौ सुनाय जाया। बेनि खेत्रआव बेहाय जेनेरेल ओबिसि एमओबिसि एससि आरो एसटि पिनि गेजेरावहाय जानांगोन नर्मेलावहाय 80 सेन्टिमिटार, ओमफ्राय एसटि एचआवहाय जानांगोन 78 सेन्टिमिटार, ओमफ्राय नर्मेलनिफ्राय 5 सेन्टिमिटार जोङो एक्सपेन्ड खालामनांगोन एबा जों बारायनांगोन, बिखाखौ फुवारनानै देखायनांगोन, होमबासो जोङो बेवहाय क्वालिफाइड जागोन। जुदि नैबे 5 सेन्टिमिटारा बारायाब्ला फेल जागोन फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव। थ' बे जाहैबाय फिजिकेलनि बेलायाव। ओमफ्राय जों फैदिनि मेडिकेल। थ' मेडिकेलावबो बेवहाय माखासे नायनाय जागोन, बेमारफोर नायनाय जागोन, हमना ला डायबेटिस, हेरनिया, फाइल्स, थ' बेफोरबायदि दंखौ नायनाय जागोन। ओमफ्रायहाय कालार भिजन नायनाय जागोन, माने मेगनफोरखौ नायनाय जागोन आरो कालारखौ सिनायना सिनाया बेखौ नायहोनाय जायो। ओमफ्रायहाय मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय नैबे मोनसे 6/6 बेखौ नायहोगोन आरो लोगोसे 6/9 बेखौ नायहोगोन। बेनो जाहैबाय भिजनाव नायहोगोन आरो मानो होनोब्ला बेखौहाय नोंनि मेगनखौ नायनाय जागोन, मोनसे कारेक्सन खालामहोगोन, मोनसे बक्स थागोन बा मोनसे लेखा थागोन, बेवहाय चार्ट थागोन आरो बेवहाय ब्लार थायो। बे ब्लारखौ सिनायना सिनाया, हमना ला बेवहाय नाम्बार 5 दङ दै, बेखौहाय माने कारेक्सन खालामनानै देखायनांगोन आरो मेगनजों, माने मेगनखौ थाइसे फांथेनानैहाय माने नायहोगोन गोजाननिफ्राय 6/6 बा 6/9निफ्राय नायहोनानै बेखौ कारेक्सन खालामनांगोन, बेखौ कारेक्ट एन्सार होनांगोन। जुदि होनो हायाब्ला मेगनाव माबा मोनसे प्रब्लेम दं सिनाया होननानै बेखौहाय हमनाय जागोन आरो रिजेक्ट खालामनाय जागोन। बेखौ जों बुजिबाय। दा फैदों जों नेक्स्टआव। थ' नेक्स्टआवहाय जोङो जिथियानोखि जों फिजिकेल टेस्टआव जों थाङो अब्ला जों गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ जों लांफाजोबनांगोन। 10 पासनिफ्राय लानानै ग्रेजुवेटनिसिम गासैखौबो जों लांफानांगोन आरो लोगोसे जेरक्स कपि गांसे लांफाजोबनांगोन। ओमफ्रायहाय सेल्फ एटेस्टेड होनांगोन आरो गांनै फट' कपिस लांनांगोन। बेखौ लाङाबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन। थ' जों बेखौ बुजिबाय। ओमफ्राय रिटेन टेस्टआव जोङो जिखुनु जाया एडमिट कार्ड लांखानानै आरो आइडि प्रुफ गांसे लांथारनांगोन, अब्लासो जोङो एग्जामावहाय जिरायनो मोनगोन। थ' आं बेखौ खावलायबाय, बेखौ बुजिबाय। दा जोङो फैदों रिटेन टेस्ट। थ' एसआइ आव रिटेन टेस्टआ सिगां जाग्रोयो, बिनि उनावसो रिटेना पास होयोब्लासो जोङो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ जों खालामनो मोनो। थ' जों सावरायदिनि रिटेन टेस्ट। थ' रिटेन टेस्टआ बेनिया 100नि जागोन, एसआइना 100नि जागोन आरो 100टा कुइसन्स थागोन बेवहाय। ओमफ्राय मोनसे कुइसनावहाय 1 मार्क नाम्बार मोननाय जागोन। थ' बेखौ जों बुजिबाय। ओमफ्राय बेवहाय नेगेटिभ मार्किं दङ दै, 1/2 दङ। जुदि मोननै रं जायोब्ला 1 मार्क दाननाय जागोन। ओमफ्राय सिलेबासाहाय दङ बेवहाय हिस्ट्रि अफ आसाम दङ दै, ओमफ्राय कालचार फैगोन आरो इन्डियानि फैगोन, ओमफ्रायहाय रिजनिं फैगोन, जिके फैगोन, बेफोरबायदि बायदिसिना फैगोन। थ' नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय पिडिएफ फाइलावहाय। दा जों फैदिनि दायो नेक्स्टआव। दा जों फिजिकेलनि खोथाखौ रायलायदिनि, जोङो माबोरै खालामनाय जायो फिजिकेलाव। थ' फैबाय बेवहाय फिजिकेल इफिसियेन्सि टेस्टआव बेवहाय फैदों 40 नाम्बार थागोन बेवहाय। फेटआवहाय 40 थागोन दै, फेटआवहाय 40 थागोन। बेवहाय माने मोननै टाइपनि जागोन बे जाबाय फार्स्टआवनो जोङो रानिं खालामनांगोन 1600 मिटार्स जोङो खारनांगोन, हौवाफोरा आरो हिन्जावफोरा खारनांगोन 800 मिटार्स। ओमफ्राय जोङो लं जाम्पआव हौवाफोरा बारनांगोन 335 सेन्टिमिटार मिनिमाम जों बारथारनांगोन आरो लोगोसे हिन्जावफोरना 244 सेन्टिमिटार मिनिमाम, आरो बेखौ खनथाम चान्स होनाय जागोन। बिनि गेजेराव बारनो हायाबा जोङो रिजेक्ट जागोन। ओमफ्राय खोथाया जाहैबाय बेवहाय बेसेबां टाइम होदों। थ' टाइमा जाहैबाय बेवहाय माखासे दं हौवाफोरनि आलादा, हिन्जावफोरना आलादा जागोन। आरो फैबाय जोङो दायो जों हौवाफोरनिखौ नायग्रोदिनि। हौवाफोराहाय माने खारनांगोन आरो 1600 मिटार्स खारनांगोन, आरो बेखौ खम समनि गेजेरावनो खारनो हायोब्ला बेवहाय मेक्सिमाम नाम्बारखौ होनाय जागोन, 20 होनाय जागोन। बेखौ नायबानो जाबाय। ओमफ्राय जुदि बिराद गोबाव टाइमजों खारनो हायोब्ला 10ल' मोनगोन, माने जास्ट क्वालिफाइड जाब्ला 10ल' मोनगोन आरो एक्सेलेन्ट खारनो हायाब्ला।
ओमफ्राय फैबाय जों लं जाम्प थ' लं जाम्पआवबो बिदिनो मेक्सिमाम गोजान बारनो हायोब्ला 20 नाम्बार मोनगोन आरो मिनिमाम बारनो हायोब्ला 10ल' मोनगोन थ' बेखौ बुजिबाय थ' हिन्जावफोरनि खेथ्रआव बिदिनो हिन्जावफोरनि एसे खम जागोन खारनाया 800 मिटार्सल' जागोन दै माने टाइमाबो एसे खम जागोन बिसोरनिया ओमफ्राय बिदिनो एखे बिसोरनाबो बांसिन खारनो हायोब्ला खम समनि गेजेराव बियो नाम्बारखौ बारा मोनगोन 20 मोनगोन आरो जास्ट क्वालिफाइडल' जायोब्ला 10ल' मोनगोन आरो रेस्टआवहाय बे जाबाय ओमफ्रायहाय लं जाम्पआवबो बांसिन बारनो हायोब्ला 20 मोनगोन खम बारनो हायोब्ला मिनिमाम बारनो हायोब्ला बिराद खम मोनगोन नाम्बारखौ 10ल' मोनगोन थ' बेखौ बुजिबाय ओमफ्राय एक्सट्रायावहाय बिदिनो एक्सट्रा मार्क्स दङ बेवहाय नै एक्सट्रा मार्क्सआव मेक्सिमाम बेवहाय 30 होनाय दङ बेखौ नायबानो जाबाय जुदि बेफोरबायदि डिप्ल'मा दङबा बेवहाय माखासे मोनगोन आरो मास्टार अफ कम्पिउटार एप्लिकेसन MCA BCA थ' बेफोरबायदि दङब्ला माखासे नाम्बार एड मोननाय जायो आरो थ' बेखौ जों बुजिबाय दा जों फैदिनि नेक्स्टआव एक्सट्रा माने बे एक्सट्रानि दै बे NCCफोर बायदि हमगार्ड बायदिसिना मावनाय दंखायोब्ला माखासे नाम्बार होनाय जायो आरो कम्पिउटारफोर दङब्ला स्पर्ट्सनि दङब्ला माखासे होनाय जायो बेफोर जाहैबाय लास्टआव जायगोन फाइनाल सिलेक्सनाव जायगोन ओमफ्राय मोनसे खोथाया जाबाय इन्टारेस्टिं बेनो जाहैबाय ग्रेजुवेटआव पार्सेन्टेज दङब्ला नाम्बार होनाय जागोन थ' बे जाबाय 45निफ्राय लानानै 59सिम दङब्ला ग्रेजुवेटआवहाय 2 नाम्बार होनाय जागोन ओमफ्राय 60नि बारा दङब्ला एबा 60 दङब्ला 4 होनाय जागोन ओमफ्राय बायदिसिना डिप्ल'मा दङबा इन्जिनियारिं दङब्ला बेफोरावहाय माखासे मार्क एड खालामनाय जागोन लास्टआव दा फैबाय जोङो नेक्स्टआव थ' फाइनाल सिलेक्सन माबोरै खालामो बेवहाय दङ फाइनाल सिलेक्सनाव माबोरै खालामो एसाइनावहाय दङ गासैखौबो लानानै 200 जागोन बिनि एग्जाम गासैखौबो लाजोबनानै आरो लास्टसिम सिलेक्सन प्रसेससिम रिटेनाव जोङो 100 मोनबाय ओमफ्राय जोङो एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसआव जोङो 30 मोनदों ओमफ्राय कम्पिउटाराव जोङो 30 मोनदों ओमफ्राय जोङो फिजिकेलाव जोङो फेटआवहाय 40 मोनदों गासैखौबो लानानै 200नि जागोन दै एसाइना 200 थ' नोंथांमोना बुजिबाय ओमफ्राय बेवहाय only one मेरिट लिस्ट फैगोन सेकेन्ड वेटिं लिस्ट फैनाय नङा होनना बुंखाबाय थ' आसा खालामो बेखौ बुजिजोब्बाय दानिया जों फैदिनि नेक्स्टआ जाबाय AB आरो UB कनस्टेबलनि थ' नोंथांमोना एबारो मोजां नायलांबानो जाबाय जायनाखि 10 पास 12 पास जानाय एप्लाइ खालामदोंमोन AB UBआव दा फाइनालि फैबाय आङो AB UB कनस्टेबलनि PDF फाइलावहाय बेवहाय गासैबो रोखा लिरनाय दंखायो गासैखौबो नायलांजोबबानो जाबाय बेनि एप्लाइआ जादोंमोन 2018आव जादोंमोन दै 18आव जादोंमोन आरो बेनि ग्रेड पे आरो स्केलाबो बिराद मोजांखा ओमफ्राय UBआवहाय पस्टआ दंमोन बिना 1851 दंमोन ओमफ्राय ABआव दङमोन नैबे 3643 दंमोन AB आरो UB एसे आलदा पस्टआ फैदों बिनिया जेराव नोंसोरो ABब्ला 10 पासावनो खालामदोंमोन आरो UBबा 12 पासाव खालामदोंमोन बेनि एप्लाइखौ ओमफ्राय जों थांदिनि दायो माखासे रिजार्भेसन दंखायो बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइज जागोन बिनि सिलेक्सना डिस्ट्रिक्ट वाइज जागोन आरो नोंथांमोना माने डिस्ट्रिक्ट वाइजआवहायसो माने प्रेफारेन्सखौ होनो हागोन ओमफ्राय बियो जाहैबाय स्टेटनि जबखा थेवब्लाबो नोंथांमोननि जबाहाय जुदि ABब्ला ABआव मोनोब्ला जबखौहाय अल आसामाव डिउटि गोलैगोन ओमफ्राय जुदि UBआव मोनोब्ला लकेलावनो गोलैगोन थ' जों बेखौ बुजिबाय दा नेक्स्टआव जों थांदिनि बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइज होनाय दङ माखासे भेकेन्सिस होनाय दङ बेखौ नायना लादो PDF फाइलाव आं बेखौ बुंला दा जों सिलेक्सन प्रसेसखौल' सावरायदों नङा होमबा जोङो नायदिनि सिलेक्सन प्रसेसखौ जोङो फैबाय दायो फिजिकेल स्टेन्डार्ड्स थ' बेवहाय मोनसे खोथा AB आरो UBआव गिबियावनो फिजिकेल स्टेन्डार्ड्सखौ लानाय जायो ओमफ्रायहाय बेयाव पास जाब्लासो रिटेन टेस्टखौ होनो मोनो दा जों फैदिनि बेवहाय दङ हाइटआ एखेयानो जादों बयनाबो बे जाबाय जेनेरेल OBC MOBC SCब्ला गोजौआ जानांगोन हौवाफोरना 162 जानांगोन बेवहायबो ओमफ्राय हिन्जावफोरना जानांगोन 154 सेन्टिमिटार ओमफ्राय STना जानांगोन 160 जागोन सेन्टिमिटार हौवाफोरना आरो लोगोसे फैदों हिन्जावफोरना 152 ओमफ्राय चेस्टखौहाय हौवाफोरखौल' सुनाय जायो हिन्जावफोरखौ बेवहायबो सुनाय जाया AB UB आरो लोगोसे SIआव थ' जेनेरेल OBC MOBC SC STPब्ला नर्मेलाव जानांगोन 80 सेन्टिमिटार जानांगोन हौवाफोरना ओमफ्रायहाय ST एड्सआवहाय जानांगोन 78 ओमफ्राय बिनिफ्राय 5 सेन्टिमिटारा बारायथारनांगोन बिखाखौ फुवारब्ला बेनो जाबाय 85 जाहैनांगोन 83 जाहैनांगोन आरो बिदि जायाब्ला जायगायावनो फेल जागोन एबा रानिंखौ खालामनो मोननाय नङा ओमफ्राय फैबाय मेडिकेल थ' मेडिकेलखौहाय बिनिया लोगो खालामखायो जोङो बे नैबे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट खालामनाय समावनो बेखौ सुफानाय जायो बेनो जाहैबाय फार्स्टआव नुदों जों नकनि थ' हान्थुजों हान्थु नांजाबलायनो मोना बेखौ जों बुजिबाय ओमफ्राय फ्लेट फुट बेनो जाहैबाय नोंथांमोननि आफाथालायाव मोनसे गेप्स थायोना बे आफाथालानि गेजेराव बियो गेप्स थानांगोन समान जानो मोननाय नङा जुदि समान जायोब्ला रिजेक्ट जागोन ओमफ्राय बायदिसिना कालार नायहोगोन कालार ब्लाइन्ड आरो माने आन्दायोना आन्दाया कालारफोरखौ रोङा बेखौ नायहोगोन माने ब्लेक व्हाइट बा रेड बेफोरखौ नायहोगोन आरो थ' बेखौ बुंनो रोंनांगोन डक्टरनि सिगाङाव ओमफ्राय फैबाय जायो बेहाय डिफेन्स लाइननिखाय बियो गुड मेन्टेल जानांगोन आरो लोगोसे बडिलि माने हेल्थ माने मोजां जानांगोन आरो खुनु प्रब्लेम थानो मोननाय नङा बडिफ्राव
हेल्थफ्राव थ' बेखौ जों मिथिबाय ओमफ्रायहाय माखासे बेमारनिफ्राय माने बेमार थानो मोननाय नङा आरोबाव लोगोसे टेटुफोर थानो मोननाय नङा जुदि टेटुफोर थायोब्ला रेजेक्ट जानायनि चान्स थायो ओमफ्राय फैबाय बेयो 6/6 आरो 6/9 थ' बेखौ नायहोखागोन एखेयानो बियो माने नियार भिजन बेखौ नायहोगोन आरो ना जेनेबा कारेक्सन खालामहोगोन थ' माने उइदाउट कारेक्सन बिसोर होगोन आरो ओमफ्राय नोंथाङा बेखौ कारेक्सन खालामना होनांगोन देखायना होनांगोन जे बे एसेखिनि नाम्बार बा एसेखिनि डिजिट होननानै नोंथांमोना माने मेगन थाइसेजों बेखौ मोनसे फांथेनानैहाय बेखौ नायहोगोन गोजाननिफ्राय 6/6निफ्राय ओमफ्राय जों फैबाय दायो नेक्स्टआव थ' बिनि रिटेन टेस्ट आरो लोगोसे PhD आरो फेट थ' फार्स्टआवनो जोङो PhD आरो फेटखौ जोङो खालामग्रोनांगोन जुदि AB आरो UBआव एप्लाइ खालामदोंबा बिनि उनावसो बेवहाय पास जायोब्लासो रिटेन टेस्टखौ जों होनो मोनगोन दा जोङो फैदिनि जोङो गिबियाव नायदिनि बिनि माखासे गोनां इम्परटेन्ट ओमफ्राय डकुमेन्ट्सखौहाय बेवहाय होनदों मा लांफानांगोन जोङो जितियानोखि जों फेटआव थांगोन बा जों PhD टेस्टआव थांगोन बा रानिं खालामनो थांगोन जोङो HSLCनिफ्राय लानानै गासैखौबो जों लांफानांगोन हायार सेकेन्डारिसिम माने खोथाया जाहैबाय ABआवब्ला जों HSLCनिखौ जों लांथारनांगोन UBआवब्ला जों HSLC आरो लोगोसे जोङो HSनिखौ जों लांफानांगोन UBआव खालामदोंबा बेवहाय नै एज प्रुफ दङना बेफोरखौ जों लांनांगोन आरो लोगोसे कास्ट सार्टिफिकेट आरो लोगोसे बेसिक बायदिसिना दङब्ला लांनांगोन आरो जिखुनु जाया माने मा डकुमेन्ट्स दङ बेखौ लांफानानै अरिजिनेलखौ लांनानै आरो लोगोसे गांसे जेरक्स कपि लांनानै बेवहाय सेल्फ एटेस्टेड होथारनांगोन अब्लासो जोङो बेवहाय बाहागो लानो हागोन जुदि बेफोरखौ लाङाब्ला फेल जागोन बा नोंथांखौ खारहोनाय नङा बा रानिं खालामहोनाय नङा फैबाय जोङो दायो नेक्स्टआव थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासैखौबो आं होनखाजोब्बाय नैबेफोर गोनां डकुमेन्ट्सखौ लांनांगोन आं बेखौ बुंबाय थाला दा जों फैदिनि नेक्स्टआव जोङो बेसेबां खारनांगोन थ' जोङो बेसेबां खारनांगोन बेवहाय होनाय दङ जोङो नुनो मोन्दों बेवहाय गासै खारनाया बेवहाय दङ दै बेखौ गोसो होनानै नायबानो जाबाय हौवाफोरना आलादा जागोन हिन्जावफोरना आलादा जागोन ओमफ्राय बे फेटआवहाय थागोन गासै 40 नाम्बारनि थागोन बेवहाय AB आरो UB मोननैबो बेहाय 40नि थागोन थ' आसा खालामो बेखौ बुजिबाय ओमफ्राय बेवहाय मोननै टाइपनि इन्टारभिउ जागोन थ' फार्स्टआवनो जोङो रेस्ट खालामनांगोन बिनि उनाव जों आरोबाव मोनसे लं जाम्प जोङो मोन्दों थ' फैबाय जोङो रेस्ट थ' रेस्टआहाय बेवहाय दङ 3.2 किल'मिटार खारनांगोन दै हौवाफोरा 3.2 एबा 3200 मिटार जोङो खारनांगोन हौवाफोरा 14 मिनिट्सनि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामनांगोन ओमफ्राय लं जाम्पआ जाहैबाय नै बेवहाय खनथाम चान्स दङ दै खनथाम चान्स बारनो मोनगोन लं जाम्पआव खिन्थु रानिंआव अनलि 1 चान्स मोनगोन लं जाम्पआवहाय दङ मिनिमाम बारथारनांगोन 335 सेन्टिमिटार हौवाफोरा ओमफ्राय हिन्जावफोरा बारनांगोन एसे खम बारनांगोन बेखौ जों मोनगोन उनावहाय थ' फैबाय जोङो दायो हौवाफोरनि खेथ्रआव जों सावरायग्रोनि बेवहाय 3.2 किल'मिटार जोङो रेस्ट खारनांगोन ओमफ्रायहाय जोङो खम समनि गेजेरावनो खारनो हायोब्ला जोङो 20 नाम्बार मोनगोन एबा एक्सेलेन्ट खारनो हायोब्ला 10 मिनिट्सआव खारनो हायोब्ला 10 मिनिट्सनि गाहायाव खारनो हायोब्ला 20 नाम्बार मोननाय जागोन ओमफ्रायहाय जुदि 14 मिनिट्सआव जों फोजोबब्ला मिनिमाम जों मार्क्सखौ मोनगोन बेनो जाबाय 10ल' मोनगोन जोङो बेवहाय नुनो मोन्दों जोङो 10ल' मोनगोन 14 मिनिट्सआव खारनो हायोब्ला आरोबाव जोङो लं जाम्पखौबो जोङो मेक्सिमाम गोजान बारनो हायोब्ला 20 मोनगोन आरो लोगोसे जोङो जुदि मिनिमामल' होखानाय महरै जों बारनो हायोब्ला 10ल' मोनगोन बेनिखायनो आसा खालामदों गासैबो एक्सेलेन्ट लानो नाजाबानो जाबाय 40 नाम्बार मोनगोन बेयाव 20 बेयाव 20 थ' बे जाबाय हौवाफोरनि खेथ्रआव ओमफ्राय जों फैबाय हिन्जावफोरनि थ' हिन्जावसाफोरना जाहैबाय खारनाया एसे खम बेनि जाहैबाय टाइमखौ होदों 8 मिनिट्स ओमफ्रायहाय बिनि डिसटेन्सआ जाहैबाय 1600 मिटार्स थ' बेवहाय नोंथांमोना बेसेबांखिनिखौ खारनांगोन 8 मिनिटनि गेजेराव खारजानांगोन ओमफ्राय मिनिमाम 244 सेन्टिमिटार लं जाम्प बारनांगोन बेवहायबो 30 चान्सेस होनाय जागोन हिन्जावफोरनि थाखायबो बिदिनो ओमफ्राय मेक्सिमाम लं जाम्प बारनो हायोब्ला 20 मोनगोन ओमफ्रायहाय जुदि मिनिमाम बारनो हायोब्ला 10 मोनगोन ओमफ्राय आरो खम समनि गेजेरावनो खारनानै फोजोबनो हायोब्ला 20 मोनगोन आरो मेक्सिमाम टाइम लायोब्ला 10ल' मोनगोन आं बेखौ आसा खालामो बुजिबाय जानांगौ दा जों फैदिनो नेक्स्टआव बेवहाय पास जायोब्लासो जोङो नेक्स्टनि थाखाय जोङो हागोन रिटेन टेस्टआव जोङो बाहागो लानो हागोन एडमिट कार्ड गगोन ओमफ्राय बेवहाय होनदों बाय'मेट्रिक्सखौ खालामगोन बेवहायबो थ' बाय'मेट्रिक्सखौ बेहा सिगाङावनो खालामनाय जाखायो मानो होनोब्ला बेखौ सिगाङावनो रिटेन टेस्ट खालिनो खालामनो हागौ बेखौहाय माने जितियानोखि रिटेन टेस्ट जागोन अब्लासो खालामगोन जोङो गिबियाव खिन्थु फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ जों खालामग्रोनांगोन ओमफ्राय जों फैबाय नेक्स्टआव दा रिटेन टेस्टआ बेसेबां जागोन बिनिया AB आरो UB कनस्टेबलआ बेसेबां जागोन बेवहाय होखानाय दङ बेहाय सेम जागोन मोननैयावबो थ' रिटेन टेस्टआव जोङो मोनदों 50 नाम्बारनिल' जोङो बेवहाय लिरनो मोनगोन अफलाइन आरो बेवहाय नेगेटिभ मार्किं गैया बिराद मोजां खोथा थ' नोंथांमोना गोसोबादि लिरनो हागोन आरो बिनि एग्जाम लेभेला फैगोन कुइसन लेभेला क्लास 9 आरो 10नि फैगोन दै बेखौ गोसोआव लाबानो जाबाय क्लास 9 10 लेभेलनि बेवहाय कुइसन्स फैगोन ओमफ्राय बेवहाय टटेल कुइसन्सआ थागोन 100था थागोन बेवहाय माल्टिपल चइस टाइप जागोन बियो 100था थागोन OMR सिटआव जागोन बियो गासै 100था कुइसन्स थागोन ओमफ्राय मोनसे कुइसनावहाय हाफ मार्क थानाय जागोन ओमफ्राय बिनि रिटेन टेस्टनि मार्क्सआ जागोन 50 थ' आसा खालामो बेखौ बुजिबाय ओमफ्राय एक्सट्रायाव थागोन 10 थागोन दै एक्सट्रा मार्क्सआव थागोन 10 थागोन ओमफ्रायहाय मेक्सिमाम मार्क्स होनाय जादों नैबावहाय नैबे जाहैबाय
AB आरो UB नि खेथ्रआव पार्सेन्टेजखौ नायनाय जादों जुदि नोंथाङा हायार सेकेन्डारि पास बा UB आव एप्लाइ खालामदोंबा 45% दङब्ला 45 निफ्राय लानानै 59 सिम दङब्ला 2 होनाय जागोन लास्टआव सिलेक्सनाव ओमफ्राय 60 निफ्राय 70% दङब्ला 3 होनाय जागोन ओमफ्राय 75 दङब्ला 5 मोनगोन ओमफ्राय जुदि 10 पास लेभेलाव एप्लाइ खालामदोंबा एबा AB आव खालामदोंबा बेनो जाबाय 45 निफ्राय 59 सिम दङब्ला बेवहायबो 2 होनाय जागोन ओमफ्राय 60 निफ्राय लानानै 74 सिम दङब्ला बेवहायबो 3 मोनगोन ओमफ्राय 75 नि बारा दङब्ला 5 मोनगोन थ' आसा खालामदों पार्सेन्टेजआ मोजां दङब्ला नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां नोंथांमोना एक्सट्रा मार्क मोनगोन ओमफ्राय गासैखौबो लानानै बेसेबां जागोन नै बेवहाय दङ ओमफ्राय बिदिनो फिसा फिसा बेवहाय माने एक्सट्रा मार्क दङ आरोना बेनो जाहैबाय माने NCC फोर दङब्ला मोजां खोथा कम्पिउटार्स दङब्ला मोजां खोथा ओमफ्राय दंबावो माखासे हमगार्ड ITI बेफोरबायदि दङब्ला बिराद मोजां खोथा आरो दानिया फैसै जों फाइनाल सिलेक्सनाव बेसेबांनि बेवहाय जागोन थ' जों मोनदोंमोन फेटआव जोङो फिजिकेलाव मोनदोंमोन 40 नाम्बार मोनदोंमोन रानिं आरो लं जाम्पआव जोङो 20 लानानै 40 नि जादोंमोन AB आरो UB आव ओमफ्राय जोङो बेहाय एग्जामाव जोङो रिटेन टेस्टआवहाय 50 नि जागोन दानिया फैबाय जोङो एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसआव 10 दा गासैखौबो लानानै AB UB आव गासैखौबो लानानै सिलेक्सना 100 नाम्बारनि जागोन दा नोंथांमोना बेवहाय 100आव बेसेबांखिनि मार्क्स माने स्कर खालामनो हायो नोंथांमोननि सायाव जाहैबाय अब्ला नोंथांमोना बे जबखौ मोनगोन मेरिट लिस्टआव फैगोन थ' आसा खालामदों गासैखौबो बुजिबाय जानांगौ बेनो जाहैबाय आसाम पुलिसनि सिलेक्सन प्रसेस AB UB कनस्टेबल आरो लोगोसे S.I UB आव थ' आसा खालामदों बेनि रेलिया एग्जामा दा बावैनो फैगोन जिथियानोखि COVID-19 प्रेजेन्ट सिटुवेसनाहाय नर्मेल जागोन अब्लानो बिनि रिलिखौहाय फाथिना होसिगोन दा बावैनो फैगासिनो दङ आसाम पुलिसनि एडमिट कार्ड थ' बुंदोंमोन 25 जुलाइनि उनाव फैगोन होननानै दा जेबो आपडेट फैथ'वाखै मानो होनोब्ला प्रेजेन्ट सिटुवेसनाहाय नर्मेल जायाखै बारासो जादों बेनिखायनो रिलिज खालामाखै माने रिलिज खालामनाय लोगो लोगो एडमिट कार्ड दिहुननो हागोन आरो लोगोसे ओरैनो फैसा खरसा जागोन नङा होमब्ला थ' बेनिखायनो बिथांमोना प्रेजेन्ट सिटुवेसनखौ नायनानै बिनि एडमिट कार्डखौ रिलिज खालामगोन थ' आसा खालामदों आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआवहाय लाइक खालामदो आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो आरोबाव बेबायदिनो मोजां जबनि आपडेट मोनगोन दा बावैनो फैगासिनो एग्रिकालचार आरो लोगोसे गोबां पस्ट दंबावो आसाम फुड साप्लाइआवबो दङ 150 पस्ट फैगासिनो दङ आङो दा बावैनो बिनि लेटेस्ट आपडेटखौ होगासिनो दङ थ' आसा खालामो आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय